बुं लोगोफोर माब्रै दं मोजां जानो हागौ ना ओमफ्राय आं चेनेलखौ नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामदो गाइस लोगोफोर ओमफ्राय नोरैहाय जोंहा मटुआ जिरायगासिनो दं नै हाय बोलिक কিবা এটা কৈ দিয়া আকৌ মোৰ ভিউজক কোৱা এই আমাৰ মটু ভাই চাইলাটা মুখখন गाइस नै साननै माने बोथोरा ओरैबायदि मोजां नांदों अखा बिराद एसे थान्दा नांदों नङाबाथाय बिराद गरममोन ना लोगोफोर बिराद गरमथारमोन दिनै सानदे अखा हादों नालाय बिराद माने शान्ति आरो ओमफ्राय नोरैहाय माबा मा কি माल লৈছে डांगरिया हाय কৈ দিয়া মোৰ ভিউজক অকমান बार्बेक्यू स्पून ग्लास ঠিক আছে एन्जय কৰি থাকা ओमफ्राय नोरैहाय पार्क दिनै अखा बोथोर नालाय ओंखायनो मानसि बारा गैया नोरैहाय सुकिफोरखौ दिखिना दोनबाय मालिक गाइस नै आहा मोनाबिलिनि लाइटिं बढिया आरो बिराद गिदिरना पार्कआ दिनै अखा बोथोर ओंखायनो बारा मानसिबो गैया ओमफ्राय नोरैहाय जोंनि बेंकुट हला लोगोफोर कबिता गाइस नै जोंनि जायगाफोरखौ भिउखौ नायलाय माबोरै नुदों लोगोफोर पार्कआ ओमफ्राय नैथिंजायबो ओरैबायदि गिदिर आरो पार्कआ लोगोफोर दै ओमफ्राय नोरैहाय दिखांदों आं एसे डांगरिया আপুনি আহিলে दियक ओमफ्राय लोगोफोर नोरैहाय बुफे लागायगासिनो दं नै पार्टिनि थाखाय दिनै एसे बारा गिदिर पार्टि नङा आरो फिसा पार्टि ओमफ्राय नैफोरखौ दा साजायगोन मोजाङानो बढिया एसे लागायदों थान्दा